हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ दा दिनै एसे अखा दोमैलुलु बायदि नामा 8था जालायनोसै खिन्थु फुं बायदि आरोना दाबो 8था जालायनोसै माने जाबायानो ओमफ्राय दाबो फुं बायदि नुदों नायनाय मा खानस्रि ना एम्फौ ना मा खुरनाय माबाया हाया माबायदि जाना थाजोबो बाबुजों बिफाजों बैथिं थांदों मेथाइ जानो होनना लिंलांदों दखान खुलायाखै खोमा थाबायलाबायबायसो थानाय नुदों थांलाय फैलाय गैया दखान गैया दखान गैया बुरसिखांजोब्बाय आङो बिसिना थिना दखानानो दाबो खुलियाखैनो 8था बारलायलायनानै सिखारनाखै खोमा दखानदारा आलासिफोरा जाखांनानैनो दसे थानानै थांनो ओंखारबाय माने थांबायानो बैनै गारि गुफुरा बिसोरो माने जोंहा बाबानि फंबायनि फिसाला सासेजों माने आं बिबोनां जायो ओमफ्राय बे बिजामादै फैबाय थाग्रा इसोर सानैजों फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा बिसोर ओंखारलांबाय आंबो भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय बाबा दासो सिखारबाय हाय होनदो दे